खुलुमबाय दिनै 21 जानुवारि 2024 रबिबार वेस्ट बेंगलनि मुर्शिदाबादाव लोगोफोरनि गेजेराव मबाइलनि पटनि थाखाय नांलाय खमलाय जानायाव बुथलेनाय जानानै साब्रै लोगोआ सासे लोगोखौ बुथारदों। बुथारजानाय लोगोनि मुङा जाबाय पापाई दास। पापाई दासखौ साब्रै लोगोफोरा बुथारनानै गाथोनाव गारना दोन्दोंमोन। उनाव जाथायनि सायाव पुलिसा नायबिजिरनानै साब्रैबो दायनिगिरिखौ एरेस्ट खालामदों। हमजानाय दायनिगिरिफोरनि मुंखौ खौराव मख'नाय जायाखै। गुजरातनि भादोदारायाव हारनि दैमायाव पिकनिक जानो थांनाय समाव नाव गाखोनायाव नावा बेलथायनानै सा 12 फरायसाफोर आरो 2 फोरोंगिरिया थैदों। लोगोसे बे जाथायाव गुबुन माखासे सुबुंफोरा जोखोम जादों। उनाव हादोरनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मोदी बिथाङा बे जाथायनि सायाव दुखुनो फोरमायदों। लोगोसे थैनाय नखरनो नखरसेयाव 2 लाख रां फोसावदों आरो जोखोम जानाय नखरनो नखरसेयाव 50,000 रांखौ फोसावनाय जादों। आन्ध्र प्रदेशनि सासे आइजोआ दिल्लीयाव जेबो रां होआबालासिनो गंसे लाक्जारि हटेलाव बेसेन गोसानि हटेलाव 15 साननि थाखाय थानायनि जाहोनाव एरेस्ट खालामजादों। जेब्ला हटेलनि मानसिफोरा बिनियाव रां बिदोंमोन अब्ला आइजोआ थगायनानै खारखोमालांनो नाजादोंमोन, नाथाय खारखोमालांनो हायासै। हमजानाय आइजोनि मुङा जाबाय झानसि रानी सामुएल। अल आसाम ट्राइबेल संघनि बारग' आफादगिरि रनजित बरगयारी बिथाङा मैया फुंनि 9 रिंगासो समाव बे बुहुमनिफ्राय अराय समनि थाखाय रुंसारि जालांबाय। बिथाङा थैनाय समाव गावनि न'आव तितागुरियाव दंमोन आरो बिथाङा थैनाय समाव 83 बोसोर बैसोनिमोन। दिनै सौदौ ब्रह्म धर्म समिति SBDS 49थि एनुवेल कनफारेन्सआ दिनै जागोन। दिनैनिफ्राय जागायनानै 23 जानुवारिसिम थागोन। 21, 22 and 23 जानुवारिसिम थागोन। दा बेहायनो लाहार फाहार खालामगासिनो दङ। नैबेहाय आलासि उन्दुग्रा आरो नैबेहाय मिटिं कनफारेन्स खालामग्रा आरो नैबे लास्टनिया ओंखाम जाग्रा आरो नैबेहाय मोसानाय मुसुरनाय माखासे भाषण होनाय बेबायदि थागोन। दा बेहाय खामानिया सोलिगासिनो दङ आरो बे मिटिङा दिनै आं दिनै होनदों मानोना बेखौ आङो गाबोन फुङाव बा दिनै होगोन नालाय बेखौ आं दिनै होनना बुंदों। नायबानो जाबाय नै गुवाहाटी नोगोरमानि सिङाव थानाय बाथौफुरि हाई स्कुल खाथियावनो बा फिल्डआव बेहाय ब्रह्म धोरोमनि दिनै मिटिं दङ। दिनै माने आं भिडिअखौ दिनै नालाय दिनै होनबाय आङो। बे मैयानि भिडिअ' नाथाय आं बेखौ दिनै होनना बुंबाय। दिल्लीनि बुरारियाव सासे 14 बोसोर बैसोनि हिनजावसा गथ'खौ हिनजावसा गथ'नि बिमाजों थाफानाय पार्टनारा बा हिनजावसा गथ'नि बिमानि बयफ्रेन्डआ जिनाहारि खालामदों। उनाव हिनजावसा गथ'आ गावजों जानाय गासैबो जाथायखौ फोरमायनायनि उनाव दायनिगिरिया पुलिसजों हमजादों। हमजानाय दायनिगिरिनि मुङा जाबाय अंकित यादव, 29 बोसोर बैसोनि आरो बियो गाजियाबादनि थागिबि। लोगोसे बियो बासनि ड्राइभार महरै खामानि मावबोगासिनो दंमोन। दा बेखौ एरेस्ट खालामबाय आरो दा बेखौ जोबथेसालियाव दैथायहरनाय जाबाय। लोगोसे बे जाथायखौ लानानै साखाथिनि मानसिफोरा दायनिगिरिखौ फासि होनो थाखाय दाबि खालामनाय जादों। नोंथांमोन दिनैनि खौरांफोरा बेखिनिल'मोन। बेखिनिसिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर। गोजोन्थों। एसेनोसै। जय बर' हारिनि।